खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायलायबाय। नै जों दिनै गामियाव फैलायबाय। आं पार्ट 2 भिडिअ लाबोनो होन्दोंमोन ना, बेनो जासिगोनलाय। फैलायमोन बै लामाजों, ओमफ्राय जों फैयासै। सिसि ब्लक थेवब्लाबो बिराद माबा खुथ्रा ओमफ्राय नै बेजों फैबाय, ओमफ्य नै खिनियाव माबा फैबाय। जों हाबबानो मोनसिगोन। अरे बाबुआ बाबु नंगौ कलाबिल हायलाय जों दा ओरै माबायाव थांनो नागिरदों फोथाराव। न' मोनफैनायखाय खुसिथारहाय नै माखासेया सानैया खानाय बोजागासिनो बिसोरखौ फट' भिडिअ खालामनो नागिरदों। खानाय बोजागासिनो नै बेसेबा गोबावनि उनाव साइकेल गाखोदों। नंगौ हेलौ खुलुमबाय। नै गामियाव दंफैयो, पार्ट 2 लाबोनो होन्दोंमोन ना आङो, बेनो जासिगोन पार्ट 2। दैमायाव बेरायहैनो नागिरदों। नोंखौसो खेबदों दा भिडिअसो लादों नोंखौ। एबार इउटुबाव नुसिगोन। नै जों गामिनि दुर्गा मन्दिरा, दुर्गा मन्दिरमोन ना? ओमफ्राय नै बिथिं माबा सिगुनबारि। नै बिनानावा थाब लेंदों मोनागोन होननानै। मोनाबा गिनांगौ ना, मैदेर फैयोनो। दैमाया दैमाया नै खुरखाबोथारबाय, बैसिम मोनबाय नै। बैहाय लेबु बागान गोजामोन, खुरखालांजोब्बाय। हनै बैयो ओरै फान्थाव बागान, फान्थावा थायथ'वाखैदां। ओइलाय दासो नुबाय। मोनबाय। ए बिदि खुरखाथारबाय आरो लस जाजोबसिगोन। दैमाया खावनै जाबाय। नै हनै बैनिफ्रायसोमोन दैमाया, बैनिफ्राय। ओमफ्राय ओरै फैथारनानै फैयै नै बिसिबां मोनफैबाय। आयौ हनै बैयो लेबु बागान गोजामोन, बैयो सेस लांजोब्बाय। बेहायबोथ' माबा माबि फोयोमोन, सबाय आरि, गैला नै ससेयानो गैला। हनै मानैया बैनो कपिला हासुदों। बागान गोजा, दैमाबाबो ओरैनो दोना जोंनिथिं, लेबु बागान गोजा बैथिं। बैथिंबो खुरखाजोब्बाय ने, बैयो ओरै फैजोब्बाय माने। नै इथिं ओरै दावबोथारबाय। बैथिं मोनसेल'मोन आरोना दैया। आयौ देन्जार खारनो हाखायो नुवाखै। सानजाय बाजोबसिगोन दे बेनाव। सेस बरबादखा। बाजुलाय दैयाव सासोबानो थायो। नै नोंथांमोन बेदरखौ दहायनिया सारायसे जोबखांनानै आरो दा गोदान संबावबाय। बिथाङानो संदों नै। ओइ एवख'नो हायासै। ओइ दानबानो आंखौ नुथां हासै दाय।
खनसेखौ नायदो खनसे गदो खनसेखौ नायनानै नै अमा फाननानै मोननाय आयु खानाया सानखावगासिनो आसोला नै इयो फोरानगासिनो फोरानग्राया नै खस्थ' मेना खाजि जादों ओरै दाउखौ सिनाया आदान्थिखौल' सिनायगोन आं खाजि जादों आदान्थि आदाया नुजोबखाबाय खानाजों सामब्राम बानलु नोंथांमोना जाफेरदोंना जाफेरा? गोथाव जाथारो देनानै जानाय नायनो हागोन नोंथांमोनाबो ना? हागोन सारै ट्राइगासिनो मा जादों? हेलौ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो अन्नानै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरब्लानो जाबाय आरो मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक शेयार खालामनानै आरो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय चेनेलखौ जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांमोनाव थाबैनो सहैयो गोजोन्थों